मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावदों। बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावदों। बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय हाटिपुटी प्राइमारि मन्दिराव सानसेनि हाबाफारिजों बरायनाय एबा मान होनाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुङो। बे हाबाफारिनि गिबि हाबाफारि बायदियै फुंनि जयग'खौ होयो बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोनगिरि सुरेन कुमार ब्रह्म बिथाङा। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिश्वनाथ कमार्स कलेजनि बिबुंगोरा मुस्रिमा बासन्ती मोसाहारिजों आरो एक्स आर्मी बिबुंथि मोसाहारिजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सन्तोष बसुमतारी आरो अलंबार गोजौ फरायसालिनि थाखो फोरोंगिरि अजय दैमारी बिथाङा। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाफैबावो बिश्वनाथ आन्चलिकनि गाहाय फोसावगिरि आलोक ब्रह्म नार्जारी बिथांजों सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि लोगो आफादगिरि बिजय बर' बिथांमोनजों लोगोसे आन्चलिकनि सिङाव थानाय धोरोमनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां ब्रह्म भक्त बिथांमोना मैखोमै बाहागो लानायजों मान बावनाय हाबाफारिया गाबगोनाङै जाफुंसारो। फरायसुलिफोरनि थाखाय आं बेखौनो मिथिहोनो सानो जे बा बेखौनो बुंथिनानै होलांनो सानो जे फरायनाया आथिखालाव जोबोद गोनां जानानै फैबाय बा सोलोंथाइया दानि जुगाव मोनसे थाइसे मेगनजों समान, जेरावनाखि थाइनै मेगनजों खानाजों समाना जेरैबायदि दांग्रोमदांसि हान्थिनांगौ जायो, बैबायदिनो सोलोंथाइ गैयाब्ला थाइसे मेगन खाना जेरावनाखि हान्थिनायाव एसे गोब्राब जानानै फैयो। नैबेबायदि जायो। बेफोरनि बागैनो जे आङो फरायसुलिफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे फरायसाफ्रा दानि मुगायाव फरायोब्ला बा दानि जाखांफुनाय जिथुनाखि फरायसाफोर, बिसोर फरायसाफ्रा नाजायोब्ला जोंनि इयुनाव माने देरहासार जाहैनो हानाया जाथावनानै बे जाथावनाखौ जाहाथे बे जाथावनायाव माबायदि गाहाय गुदि जानांगौ बा माबायदिया गोनां जानांगौ नै बेफोरखौ आं बुंथिदों। जेरावनाखि जोंनो सासे जिउआव जुदि सासे फरायसाया जाफुंसार सोद्रोमा जाहैनो नांगौब्ला जोंनो मा गोनां नैबेनि बागै आं फोरमायदों। जेरावनाखि जोंनो गाव हारसिं मोजां जाग्रोनांगोन बा गाव गनायजाथाव जाग्रोनांगोन बा गाव आखुखौ सिनायनाय जाग्रोनांगोन जे बबे मोजां बबे गाज्रि। आरो लोगोसे 2 नाम्बाराव दङ सोलोंथाइ आरो 3 नाम्बाराव दङ जोंहा समखौ जों जोबोद बेसेन गोसा होननानै जों बयबो बुङो जे थांखांनाय समखौ जों मोनफिना। नै बेफोरबायदि समखौ मोनथिनानै जाहाथे समखौ बेसेन होनो रोङो नै बेफोरनि बागै आं बुंथिदों। आरो लोगोसे जोंनि गार्जेन न'खर दिथागिरिफ्रा गाहाम जानांगौ नै बेफोरनि बागै आं बुंथिदों जे सासे न'खर दिथागिरिया मोजां जायोब्लासो बे न'खराव सासे मोजां गथ' जोनोम मोनो नै बेफोरबायदिखौ आं बुंथिदों। लोगोसे आरो धोरोम खान्थिजों थाङोब्ला जोङो गावखौनो मोनसे ब्रेक होननानै, धोरोमा मोनसे ब्रेक होननानै जों हमदांनानै लानो हायो जे जों माबे खामानिखौ मावोब्ला नैबे गिज्रा नैबे गाहाम नैबेखौ नोजोर होग्रा बा नैबेफोरखौ दिन्थिगिरिया जादों धोरोम। बा धोरोमनि हाबायाव जोङो थाङोब्ला बबे बायदिखौ जों खामानिखौ मावोब्ला जोंहा मोजां जागोन नैबेखौ जों मोनदांनो हायो। बेनि बागै आं बुंथिदों। लोगोसे बेफोर गासैखौबो 4-5 पइन्टखौ लानानै आं फोरमायथिदों जे सासे जाफुंसार सोद्रोम जानोबा माबायदि जानांगौ होननानै आं बुंदों। बेफोरनि बागैनो आं बेयाव बुंनाय जादों। आंखौ गाहाय आलासिनिनो मासि होनानै लिंहरदों। बेयाव लिंहरनायाव आं बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावखौनो फंनैसो बिबुंथि लाखिनो मोननानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। दा बेयाव जायफोर फरायसुलिफ्रा नैबे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिसोरनिसिम बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ बावबाय। आरो इयुनाव बे फंबाय बिनानावमोना गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोंनि बे ओनसोलनि बर' हारिनि सुबुं सम्पद जानानै फैनो हाथों, बेखौनो आङो नैबे दिनैनि सानाव मिजिंथिगोन। थारैनो बे जोंनि समाजनि मोनसे दुखुनांथाव मोनसे सावगारि बियो। जायफोर फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिनायनि उनाव बेबायदिनो आफादफोरजों बरायजानायनि उनाव बेयो गोजौसिन सोलोंथाइखौ जाबायदि लाहैनांगौमोन बेबायदि लाहैनायखौ जों नुवाखै। सा ससेयाव बिसोर आन्दायनानै थाहैयो। गाज्रि थासारिजों साग्लोबजानानै बिसोरो आन्दायनानै बबेबा गुबुन दिगजों बिसोरो गावखौनो हान्थिलाङो। जायनि जाहोनाव
जोंनि समाजनि गेजेराव साफा साफा गोरों सुबुं ओंखारनो गोनाङा जोंहा आद्रा जानानै थायो। दा बेखायनो आं खावलायगोन नैबे बिथिङा जुदि जोङो फोसाबजानोब्ला बेयाव फरायसुला फरायसुलिफ्रा समाजनि जिथु गाज्रि थासारि एबा समाज जों जायखौ नाखि जोङो गाज्रि होननानै मिथिजायो समाजा जायखौ बुङो, दा बैफोरबायदि समाज बेरेखा माखासे खामानि एबा समाजजों गाज्रि सानजानाय बैफोरबायदि थासारिनिफ्राय बियो गावखौ एरखेना थानांगोन आरो जोंनि दिथागिरिफ्राबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ एबा गाव गावनि फिसाफोरखौ मोजां नोजोर होनांगोन। बिसोरखौ फरायसालियाव थिनहरबानो बा बबेबा कलेजफ्राव एडमिसन होबानो मुं थिसनबानो बिबाना जोबनानै थाया। दा बिसोरो कलेजफ्राव थांनानै एबा सोलोंसालियाव थांनानै बिसोरो नंगुबै सोलोंथाइ लाहैमारदोंना लायाखै बेखौ नोजोर लानाया दिथागिरिफोरनि बिबान। आरो बे थासारिखौ जोङो फोजोबस्रांनोब्ला बेयाव जोङो गासैबो जोंनि ओनसोलाव थानाय माखासे आफादफोर, धोरोम आफादफोरानो जा, समाजारि आफादफोरानो जा, हारिमायारि आफादफोरानो जा आरो लोगोसे जोंनि दिथागिरि जों बयबो लोगो लांनानै जुदि जोङो खौसेयै खामानि मावोब्ला नैबे थासारिखौ फोजोबनो हागोन होननानै आं फोथायो। जा दिनै बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि जोङो मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय साफ्रोमबो फरायसाखौ जोंनि धोरोमारि जायफोर भक्त बाबामोना मेट्रिक आनजादाव उथ्रिबाय बे फरायसाखौ जों बरायनाय हाबाफारि लादों। बेवहाय हाथिबुथि प्राइमारिनि सिबिसालि आफाखौ सिबिग्रा सिबिसालिनि लांगोनायाव जोङो नैबे दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो हाबाफारि लानायनि मेन जाहोनानो जाबाय इयुननि गथ'फोरखौ दा नैबे जायफ्रा उथ्रिसारबाय बेखौ मान बिलाइ आरो मोनसे ट्रफि होनायजों लोगोसे आर'नाइजों जों बरायनाय जादों। बेखौ जेन इयुननि गथ'फ्रा मोनसे बिदिन्थि हिसाबै लानानै जेन दावगालांनो हायो आरो दा जायफोरखौ बरायदों बिथांमोनहाबो जेन इयुनाव सासे जोंनि सुबुं सम्पद जाहैनो हायो। बिनि थाखाय जोङो ब्रह्म धोरोम नदर आन्चलिक ब्रह्म धोरोम एबा बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि बिश्वनाथ नदर आन्चलिक हिसाबै जोङो सा 22 फरायसा फरायसुलिफोरखौ मोननो हादों। जोबोद गोग्गानाय मोनदों। बिथांमोनहा जोंनि बे नदर आन्चलिकआव गोबां नङाब्लाबो जों माखासे पार्सेन्टखौ लानानै पास खालामनो हादों। बेयाव जोंहा जोबोद गोग्गानाय मोनदों दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनो मोननानै। बेयाव जों मिडियाम वाइस लानाय जायाखै, जों जेनेरेलैनो लादों। बेयाव जायफ्रा इंलिसनि मिडियामनिफ्राय फैगोन बेखौबो जों बरायदों जिहेथु जोंनि भक्त हिसाबै। एसामिस मिडियामनिफ्राय फैदोंबा बिथांमोनखौबो जों बरायनाय लादों आरो बेखिनियानो।